हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल आर्मि लाभार्स बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसे बरायहरनाय जालायबायदि गोसो गोरबोजों। लोगोफोर दिनैनि प्रेक्टिसानो जादों जोंना 2 किल'मिटार खननै खारगोन दे लोगोफोर। 2 किल'मिटार खनसेखौ 7 मिनिट 10 सेकेन्डजों हानाय जानांगौ दे लोगोफोर। अके लोगोफोर नायलांदो नोंथांमोनहा जय बर' हारिनि जय हिन्द। साबायलै बाथौनिमोन लाखौदै बारनानै नङा अयथासार सायो
Kau up. Sosiu bayang itu baram. मा जायो पेकेटखौ नुवाखै नों? Ya. Es con sangre. Cukup mau mati, cukup mau mati. Kamu sanggup sih, Re? Kamu sanggup? Video bagus sih. Taruh lagi. Kasih ibar suy barna. Barang view ah. Kalau jalan nggak bu? नैबेथ' 6 मिनिट ल'सो थांदों एसे सिगां खमोन Go. Good.
आथिङा बिदि खारनो हायोबा आंजों बादि होनो नागिरलायो हाया आंजों बादि होनो नागिरलायो 40 मोनगोन आजादि ओइ माजों हायो डाइलग मास्टार दं गसंनाया इउटुबारनि फंबाय 1500 फार्स्ट तारिख बुस्थुबा खारनाय साया ओमफ्राय थाब्रै थाबायबो खारनाय सायगोन दाव खाना खाथियाव दारे हाथ बुजाव राखिनबाबो जाया बुट फोनांनाय बियो हाथ बुजाया जा गाज्रि बेनो नै दा बेयाव सादों जा सायो लावखार बायदि बल जोग्रा नाम डाइलग सोलायबावबाय रोङाफ्रा मा सैमायासो साबसिन जायो गरायनिफ्राय 45 खेबथामजों 45 मिथुन खेबथामजों दे Last up. Pak. Baik nama. Bapak sudah kakak. Bapak pas raung kargetan. Hari 50 kibrik kok. Đây bay nàyครับขับให้ดื้อพาสปราขึ้นไปก็สัตว์ที่ไหนให้เช็คสักमोनथाम गाहाम मानसि सावस्रानानै सोरबा खेबनैसो जालायलांबाय
8-2. Sarai, udah, sarai saja, say. Sarai sat. Oh. Ah.